सोर मोसौ दामब्रालै नोङो बिटिआर रेकर्डखौ नोंफा लाबोदों नामा नों लाबोना होफैनाय नामा बे बिटिआर रेकर्डआ हा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो दिनैनि बे गोदान ब्लगाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरो लोगोसेनो मिजिंथिबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट होनानै थांदो लोगोफोर ओमफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान अन्नानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव नुजाहैदोंब्ला नैबे भिडिअखौ मोनसे लानानै फैलायबाय आङो माने इलेक्शननि सिगाङावबो दावराव आरो दा इलेक्शन जाखांनानै जोबखांनानै देरहानायनि समावबो दा दावराव आरोना भिडिअआव माखासे बाथ्राफोर बुंदों आरोना लोगोफोर नोंथांमोना खोनासंदोलाय आरो नायलांदोलाय आरोना बिनिफ्राय गोसोबायदि कमेन्ट होनो हालायगोन जाम्बि बुंहरो ना भिंग्रि बुंहरो ना मा बुंहरो सोर मोसौ दामब्रालै नोङो बिटिआर रेकर्डखौ नोंफा लाबोदों नामा नों लाबोना होफैनाय नामा बे बिटिआर रेकर्डआ हा बाथ्राखौ बुंनो रोंगौब्ला बुंनो रोङाबा दा बुं मिथिबायना अब्ला बिसोरखौबो बिपिएफआव भट होआबा होखारनोसै बुंनोसै नामा बे बिटिआर रेकर्डआ जोंनि माहारियारि आफाद जोंनि माखासे दावहारु आफाद आरो माखासे जोंनि दैदेनगिरिफोरजों ज' रायलायनानै सानलायनानै मोननाय बे बिटिआर रेकर्डआ नोंफा लाबोना होफैयाखै नों बहाय बुंनो आरो बे रेकर्डआव साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनि थै जिउ होनानै मोननायसो बे रेकर्डआ मिथिबायना नों बहाय बुंनो जेबो मोन्थाय गैया पलिटिक्सआव बयहाबो राइट्स थायो मिथिबायना दा नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों नोंथांखौ बुंनो नामा जेब्लानाखि 2003 मायथाइयाव जेब्लानाखि हाग्रामा सारा बिथाङा बिटिसि रेकर्डखौ लाबोदोंमोन अब्ला जेसेबांनाखि बिटिसिनि सिङाव दं 2003 मायथाइनिफ्राय लानानै अब्ला बिसोरखौबो बिपिएफआव भट होआबा होखारनोसै बुंनोसै नामा हा मोसौ बेफोरबायदि बुंगोन नामा बिथां रेकर्ड खालामनाय सिङाव थानाय साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबायमोनखौ होखारसै नामा माबायदि गोसोलै नोंलाय इसिबां गोसो लेथ्रा जायो पलिटिक्सआव साफ्रोमबो मानसिया मोनफा मोनफा दोलोआव सापर्ट होनायनि मोन्थाय एबा राइट्स दङ मिथिबायना नों बेफोरबायदि फालथुं सिथुं लिरनानै जानाय नङा आं भिडिअ माबा बे फुटेजखौ मोननाया मैयासो मोनदोंमोन नाथाय आं भिडिअ खालामनो हायाखैमोन दा आं बिथांखौ बुंगोन जाय पार्टियाव बेबायदि मोसौ गियाननि मानसि थायो मानसिनि गियान गैया जायनाव गोरबो बिखा गैया गुबुनखौ अननो रोंनाय बिख्लो लेथ्रा मानसि बेफोरबायदि मानसिखौ पार्टियाव जायगा होनायनिख्रुइ जायगा होयैआ साबसिन होननानै आं सानो मानो होनोब्ला बेफोरबायदिनि थाखायनो पार्टिनि बरनाम बरसिया फैयो नङा होनबा रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ अनेक गोलाव जाबाय जुदि आं नोंथांमोनखौ गाज्रि रावजों सोंखारिद्रायदोंब्ला आं निमाहा बियो आसा खालामो बेफोरबायदि बेले बेजेखौ लानानै पस्टा मिथिबायना बेफोरबायदि पार्टियाव नोंहाबो राइट्स दं आंहाबो राइट्स दं आं जायजोंखिया थाया मानो आं जायखौखिया मोजां मोना मानो मा एरख'लायनायनि खोथा बाथ्रा गैला जायाखै आं मोजां मोनाखै अब्ला साफ्रोमबो नायगिरि लोगो नोंथांमोन एसेनोसै जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला फल' खालामनानै नोंथांनि बेसेन गोसा कमेन्टखौ नोंथाङा हरनो दाव एसेनोसै गोजोन्थों मोखां फांथेनाया उन्दैसिन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे सासेया गिदिर ओमफ्राय बै साहा लोंबाय थानाया गेजेर जाहैबाय आरोना थाद जाहैबाय बियो ओमफ्राय बैयो नैबे देरसिन गथ' बानाया राजाखौ बानाया आरोना बिसोरो एखेबारे फुजायावहाय ज' जाफैजोबदोंमोन लोगोफोर ओमफ्राय आंहा भिडिअखौनो बे थुख्रासे भिडिअआ थालांबाय थायो माने दिनैसो एडिट बानायनो मोन्दों आं ओमफ्राय नैबे बिहामजोखौथ' आं सिगांनि भिडिअआवबो देखायखादों बिनिफ्राय अमानो ओंखाम संदों आरोना लोगोफोर बिनिफ्राय नै बे नाया सेनाव नांनाय बिराद मोजां नांदोंमोन बै दिनखालि फुजानि नांदोंमोन नामाथाय मिथिया सेनाव बेबायदि नांफेरा माथाम माब्रैसोल' बिदि एसे बाथोन जागासेफोर नाङो आरोना ओमफ्राय नैबे मैथाजों जानो थाखाय सायगासिनो दङ लोगोफोर बिनिफ्राय नैबे सावगारिया जाहैलायबाय बिब' फिसौ सानैनि माखासे द्रामा आरोना लोगोफोर अयथासार द्रामा गेलेयो एसे सानैजों